प्रमद बर' सारा BTCनि चिफ जानो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन ना बड'लेण्ड हास्थायनानै डिमान्ड खालामदोंमोन जेनेरेल सेक्रेटारि मोनखो आबसुनि एक्जिस्टिं लिडारफ्रा मानो दुखु मोनखो So hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोनाथ' टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै मिथिखाबाय बर'निनो मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय प्रेक्टिकेल बसुमतारीखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो दा बिनि सायावनो आं नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लानानै फैदों नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै बयबो मिथिखाबाय आं जेबो बुंलायला नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय फुल नायलांबा मिथिनानै मोनगोन दा मा बुंदों प्रेक्टिकेल बसुमतारीया नोंथांमोना बिदिब्ला फार्स्टआवनो भिडिअखौ नायनानै लाग्रो आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो प्रेक्टिकेल बसुमतारीया मा बुंदों जै नांगालनि रायजोफोर आङो मोनसे खोथा बुंहरनो सानदों प्रमद बर' सारा BTCनि चिफ जानो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन ना बड'लेण्ड हास्थायनानै डिमान्ड खालामदोंमोन डाउट जायो आङो दिनैसिमबो डाउट ओरैबादि गोनो गोथो आङो खोथाखौनो बुजिया बेहा जुदि BTCनि चिफ जानायनि गोसो गैथारामोनब्ला बेहा पलिटिक्सनि एखेबारे साननाय सिमां मिजिं गैथारामोनब्ला 2020 आव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो राजु कुमार नार्जारिया बोरै जेनेरेल सेक्रेटारि मोनखो बबे बेकग्राउन्डनिफ्राय फैनानै बियो जेनेरेल सेक्रेटारि मोनखो आबसुनि एक्जिस्टिं लिडारफ्रा मानो दुखु मोनखो होमब्ला सिङाव पलिटिक्सनि केरियारखौ प्रमद बर' सारा गाव प्रेसिडेन्ट एबसुनि प्रेसिडेन्ट जानायनिफ्राय माबायदि खालामबोदों रायजोफोर खोथाया साननो गोनां राजु कुमार नार्जारि सारखौ दिनैसिम आबसुनि नेताफ्रा गोरबो बिखायाव एसे उसुबिदा मोनो आं मिथिगौ आं मा बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय रायजोफोर नोंथांमोना मिथिखागौ दा मानो टिकेट मोनाखै बेलाय जेनेरेल सेक्रेटारि जालायनानै आबसुनिफ्राय अबजेक्सन फैयो नोंथांमोना रोखा रोखा बिजिर जुदि प्रमद बर' सारनाव पलिटिक्सनि सिगांनिफ्रायनो माइन्डसेट गैयामोनब्ला बबे जायगानिफ्राय डाइरेक्ट राजु कुमार नार्जारि सारा जेनेरेल सेक्रेटारि जानो मोनखो बे हिसाबा मेलाया रायजोफोर मानसि गैयामोन नामा आबसुआव पिसिडिआरनि दैदेनगिरिफोरनाव मा हिसाबजों आसरित मोनदों आबसुनि नेताफ्रा एखेबारे बेजोंथ' नोङो एनजिअ थानाय समावनो प्रमद बर' सारा गोगोम गोथौ सिंजों सोमोन्दो दं बेखौथ' जोंनि आबसुनि नेताफ्रा एथ' बुजियाखैमोन नालाय जे दिननिफ्राय प्रमद सारा एबसुनि प्रेसिडेन्ट जादों बे दिननिफ्राय एबसुआ सायाव स्ट्रं सिङाव खंख्ला जादों रायजोफोर आं बेखौ बुंहरो नोंगौ एखेबारे सायाव गावहा उन सिगां AK-47 फाख्रा गानलायनानै बडिगार्ड लानानै लामायाव रेल जथियो ओमफ्राय लामायाव हाइरड ब्लक खालामो हाइवे ट्रेन रेलवे ट्रेक बन्द खालामो आङो खाथियाव थांनानै माबादि बडिगार्डआ होननानै नायोमोन आरोखि बै दहरनाफ्राव बा सानै एथ' गोलाव सिलाया खाथियाव नायोमोन आङो बै समाव मिथिबाय बिदि जायो जे दिननिफ्राय रोनगोरा नार्जारि सारा बेखौ प्रेसिडेन्ट खालामदों 2009 आव बे दिननिफ्राय आबसुआ सायाव बिराद स्ट्रं
No Bodoland, no race, no Bodoland, no race. 잔댕게, 라슬랭게, no do or die. 오르이바이디 strong. 앙쿠누 BTC니 10, EM, GM. 에밀레 자나니 앙하 심한 거야. 앙으 비디오 집을 거야. 보도랜드 쟁내야 제딘 심아우나키. 자풍 거야. ओइदिन सिमनाखि आङो नागारा जेब्लानाखि बर'फोरनि जेंनाया सुफुं जाबाय होमब्लासो आङो आंनि डायरिखौ फुल स्टप होनानै आंनि आंगो गामि सौरागुरि गामियाव आंनि आइ आफा आदा आनैमोनजों आङो रायजो जाहैगोन दिनै नों बहा थायो प्रमद बर' सार क'क्राझारनि मा गामिमोनलाय बियो क'क्राझारनि नैबे गौरांनि ओरै फैनाया राजकुमार नार्जारिनि चन्द्रपारायाव थायो रङियाव थायो बा गुवाहाटीयाव सम सम जेनेबा खामानि दंबा बहाथो सौरागुरियाव थाखो आसरित रायजोफोर आं बे मोनसेनि जुनैल' दुखु मोनो प्रमद बर' सारा आबसु बादि गोथार मोनसे आफादखौ एथ' गोलाव संग्राम खालामबोनाय आबसुनि दानि एक्जिस्टिं नेताफोरखौ दग' मग'आव दोनबाय आकवार्डआव दोनबाय आकवार्ड माने गोनो गोथो आसु मासु खालामबाय दा आबसुनि नेताफ्रा दिपेन बर' सारा कनेन्द्र बसुमतारी सारा खोरोमदाव औवारी सारा ना बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनायनि मैखोमै धरना होनो हायो ना इउपिपिएल जोंनो एखेबारे स्ट्रं लोगो जानानै खामानि मावनो हायो ना जोंनि नैबे बिपिएफ नांगाल पार्टियावनो जगदान लानानै स्ट्रङै खामानि मावनो हायो आबसुआ दा बिराद दग' मग' जानानै दङ बेखौ सोर खालामदों मिस्टार प्रमद बर' सार बिसिबां लाजिथाव जाबाय रायजो राजाथांमोन मिथिगौ थांनाय नैबे मासाव 7 तारिख फेब्रुवारियाव टंलानि सेन्ट्रेल एबसु कनफारेन्सआव डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया आलासि महरै नुजाफैनो गोनां दंमोन डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया फैयाखै मानो बिसिबां लासिंसिं बोरै थाबावगोन बे प्रमद बर' सारजों जेननाय आरो जेननाय सोरबाखि 40टा कनस्टिट्युएन्सियाव 7टाल' देरहाजायो जेननाय मानसि एखेबारे खुनु पाब्लिक गैया आं सासे स्टेट बिजेपिनि वार्कार सासे बिराद क्लस दं आं बेनाव सोंदों आजिखालि कि इउपिपिएल লগত ৰিলেশ্যনটো কেনেকুৱা কাম নাই এইটো কি হ'ব একবাৰে পাব্লিকে নাই প্ৰমোদ বৰৰ লগত এতিয়া मा जाखो बेलाय आंखौ एथ' दुरबल दासा इउपिपिएलनि आइटि सेल नोंथांमोन लिडारफोर आजिखालि ना এই पाब्लिके নাই तार লগত बोरै होनजाखोनसैलाय आरो नोङो एथ' गिदिर आफाद सेन्ट्रेल एबसु गोथार आफाद स्ट्रं बर'नि बड'फाजों दैदेनबोजानाय मोनसे स्ट्रं आफादाव मानो केन्सेल खालामजाखो नै दाखालिसो फैदों डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया जोंनि गसाइगाव समस्तिनि संकस खेराइ फोरबोआव फैदों बिटिसि एकर्ड डे 10 तारिखआव क'क्राझाराव फैदों टंलानिफ्राय गुवाहाटीया खय किल'मिटार जायो मानो फैजायाखसै मा खारनाव रायजोफोर गैया बिराद दग' मग' खालामलांबाय प्रमद बर' सारा आबसुखौ दा आबसुआ ना बड'लेण्ड बिफिनजायो दा ना आबसुआ पार्टिफोरजोंनो स्ट्रंलि सापर्ट होजायो जेबो खालामजाला दा ओरैबायदि दग' मग' जानानै थाबाय आबसुनि नेताफ्रा थांनाय एमपि इलेक्शनाव दिपेन बर' सारा दिलीप सयखियानो भट बिनानै होबाय नै दा नायसनजाला आयै फिसा बिदि जाबाय थांनाय बिटिसिआव इउपिपिएलनि जानानै एबसुनि नेताफ्रा एफा एनै भट बिनानै होबाय नै जलदब जेनबाय दा आबसुनि नेताफोरनि एजेन्डाया दा मा जागोन ओरैबायदि लाजिफोनांबाय प्रमद बर' सारा एबसुखौ माने बेस्राफोर दा ओरै जानो ना ओरै जानो ओरै खालामनो ना ओरै खालामनो नैबेखौ बुंबा नैबाव सौग्रावो नैबेखौ बुंबा सौग्रावो आं बेखौल' दुखु मोनदों आरोखि
बेखौल' दुखु मोनदों रायजोफोर आं बेनि जुनै एसे उसुबिदा मोनो दा प्रमद बर' सारखौ माने आबसुखौ बिदि खैफोदाव खोख्लैलांनो नाङामोन आरोखि प्रमद बर' सारा आरो आं बुंहरबाय दिनै इउपिपिएलनि आइटि सेलफ्रा गोबां आंखौ फाव फान्दायगासिनो दङ आंखौ मा होनदों गारि फाननांबाय माबा सोबाफै जादोंनो माबा हिनजाव बुरि लानांदोंनो प्रेक्टिकेल बसुमतारिया एसे डेन्जार मानसि आंनाव गैयाब्लाबो 50-60थासो गारि सोलायलांनाय मटर साइकेल कार सोलायलांनायनि मोनसे मिजिं दं दा आङो 7था सोलायजेनबाय गंब्रै मटर साइकेल कार गंथाम सोलायजेनबाय आङो 50थानि बारा लाइफआव गारि बाइकखौ आं सोलायलांगोन देग्लायबो सोलायगोन आरोबाव आरो आंनि हिन्जावा बुरि नङा आंनि हिन्जावा आंनिफ्राय 11 बोसोर गदाय खाथियाव नुयोब्ला इउपिपिएलनि नेता इउपिपिएलनि आइटि सेलफ्रा खदै गजोबगोन जाम्बा मोनदोंसो सोर हिन्जाव बिलाइखौ सोबानो थांना मिडिया बाइट लायोबानो जाबायना होमबा प्रेक्टिकेला फ्लप जागोन थांनानै मिटिं खालामनो लिंबोबानो जाबायना बे हिन्जावखौ होमबा साबसिन फ्लप जागोन प्रेक्टिकेल बसुमतारिया 2024नि जुन दानाव गोबां मानसिफ्रा पक्स' रेप केसाव गोग्लैदों बे केसाव गैया बेयावनो बुजि प्रेक्टिकेल बसुमतारिया सोर मा रोखोमनि मानसि I don't be afraid anyone आं रावखौबो गिया मा फान्दाय साथाम सिख्लाफोर आंनाव मेसेज हरगासिनो दं फेसबुकआव नोंनि नाम्बाराव हरफिनदो आं बावबाय नै आंखौ बावबाय नामा ओइ बिदि खालामगोन बिदि खालामगोन ब्लेकमेलिं सिस्टेम हरगासिनो आंनाव आं जाम्बा प्रेक्टिकेल बसुमतारिया सायाव जाम्बा जला गरिब साइस जानो हागौ सिङाव नङा सिम्प्लिसिटी एन्ड हाई थिंकिं आंहा खुनु गिनांगौ गैया आं इसोरखौल' गियो मानसिया इसोरजोंल' थानांगौ ओमफ्राय मोजां हाबा मावनांगौ होमबानो जोब्बाय आंहा मा देरसिन प्रुफ नांगौ नोंसिनलाय प्रेक्टिकेल बसुमतारिया पक्स' रेप केसावनो गैयाब्ला आंनि जिबनाव मा गाज्रि जानो आंखौ इसोरा दैदेनो इसोरा जाहोयो इसोरानो खाङो इसोरजों थाब्लानो जेबो गिनांगौ गैया मा फोरमान नांगौ नोंसोरलाय बिनिफ्राय देरसिन मा फोरमान नांगौ हेल' दले बिदा बिटिआर गुमैसो जागोन सोमोन्दोआ गुमै ताल फवा नाय जिनिसटु दिस इज प्रेक्टिकेल बसुमतारि नामा आंना प्रेक्टिकेल नङा 2009आवनो लादां बे नामखौ थाल दं भिडिअआ बारा गोलाव जागोन दिनै एसेयाव दोनथ'बाय गाबोन फैबावगोनलाय आङो नमस्कार